मानास माहारियारि हाग्रानि मोसौजों सौजाना सानै सुबुङा गोब्राब जोखोम। मिन्थिनाय बादिब्ला फुंनि समाव सानै सुबुङा न'निफ्राय ओंखारबोनाय समाव माथाम हाग्रानि मोसौजों लामा ससेयाव मोखांजों मोखां जालायनायाव खारस्लाबनो हायिलाय जोखोम खालामजादों सानै सुबुङा। जाथाय जानानै गोब्राब जोखोम जानाय सुबुङा फानबारि सिंनि निजता मुगावनि हाबिजुर रहमान आरो 3 नं सावरा गामिनि देवलसिं मोसाहारि होनना मिथिदों। जोखोम जानाय देवलसिं मोसाहारिखौ काजलगावनि जोहोलाव सोमब्ला देहा फाहामसालियाव थिसनदों आरो गुबुन सासे हाबिजुर रहमानखौ मणिपुर देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होदों होनना खौरां मोननाय जादों। আজি ঠিক 8টা বজাত আমাৰ 3 নং চাউৰঙত 3টা মিথুন গুৰু আহিছিল। তে মানে আমাৰ ভাইটো সি ঠিক টাইমতে আমিতো ভাইটো নাজানাৰ ফলত সি গাঁৱৰ পৰা মানে ঘৰৰ পৰা এই পানবাৰীত আহি আছিল আৰু এটা সকাম লৈ। ঠিক তাতে মানে ৰাস্তাতে ফিচ ৰাস্তা এইটো পকা ৰাস্তা হয়, পকা ৰাস্তাৰ পৰা আহিয়ে থাকাত হিংগীয়া ঘৰৰ পৰা আহি থাকাতে ঠিক তাক ক'ৰবা বাৰীৰ পৰা ওলাই আহিছে, মানে তাক ঠিক তাক ফেচ টু ফেচ হৈ পেলাই মানে সাইকেলৰ পৰা হিংকে মাৰি আঘাত কৰি মানে দাউৰছে আর কি। জখমটো মানে বয়া কৰি জখম হৈছে। এতিয়া नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।